Hi guys, खुलुमबाय गामिसर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय लोगोफोर। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय MLM बिजनेसनि सोमोन्दै सावरायगोन आरो बे बिजनेसनि थाखायनो कन्ट्रोभार्सि बिराद गिदिर जाबाय थादों ससियेल मिडियायाव। बे कन्ट्रोभार्सिया सोर जादों बेखौबो खिन्थागोन। स' जायफोरा आंनि भिडिअखौ जोबसिम नायबाय थादों रोजा रोजा साबायखर थाबाय। जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो रायजोफोर। स' डाइरेक्ट टपिकनि सायाव सावरायनोसै। MLM बिजनेस बेनि कन्ट्रोभार्सि नङा होमबा। स' जोंनाव सानै गिदिर इउटुबार जाय सानै कन्ट्रोभार्सि जादों बिसोरनाव सन्दीप महेश्वरी, बेनाव 28 मिलियन साबस्क्राइबार दं आरो लोगोसे बेनाव मोनसे साबस्क्राइब 28 मिलियन, लोगोसे बियो दिनैसिम मनिटाइजेशन खालामाखै। बे इउटुबनिफ्राय जेबो फैसा आरजियाखै बियो। बे गावनि कर्सनि फैसाजोंनो, बिजनेसनि फैसाजोंनो बे खामायो आरो सासेया जाबाय मटिभेशन स्पिकार, बेबो बिजनेसनि। बे जाबाय Dr.vivek बिंद्रा, बेनाव 21 मिलियननिबो बारा दं। बे इउटुबनिफ्राय फैसा मोनो आरोना, बेना मनिटाइजेशन खालामनाय दंखायो। स' बिनि सानैनि गेजेराव कन्ट्रोभार्सि जादों। फार्स्टआव फोरमायगोन जाय MLM बिजनेस। स' सन्दीप महेश्वरीया सासे बिराद गिदिर मटिभेशन स्पिकार। स' बेयाव जाय MLM बिजनेसाव हाबनानै माने फैसाखौ फासिबाय बिसोरानो, हमना ला फ्रड जाबायना, बिसोरो बै स्पिकारनि खाथियाव थांनानै मोनसे सोंथि सोंबाय आरोना, बिदि होननानै। स' बे काहिनिया मादि जादों, जाय सेंग्राफ्रा फरायनानै थायो बिसोरनो जाहाथे इदि फन फैयोबा माबा माबि बिजनेसा फासायनो नागिरो आरोना। हाई सेकेन्डारि कमप्लिट खालामनाय सेंग्राफोरखौ जाहाथे 50,000 हो, इदि डिप्ल'मा मोनगोन नों, 50,000 होबा नों लाख खामायनो चान्स मोनगोन, एबा बिदि बुंगोन जे फासायगोन जा सासे आनडेभलप गामियाव हाजिरा मावनाय सासे सेंग्राया दिनै ओरै बिल्डिं, गिदिर बिल्डिं लुनो हाबाय बे बिजनेसाव हाबनानै, इदि होननानै एसे बुखायगोन। आरो सोरबा दामि गारिफ्राव थांनानै सेल्फि लागोन, देखायगोन इदि खामायनो हाबाय सिगांनि इदि अबस्थायाव, दा ओरैबायदि अबस्था जाबाय, एसेबां थाखा लाख खामायो इदि होननानै बुरखायगोन आरोना, थगायगोन नाजागोन। स' बुंनो थांबा जाय हाबनानै लायो उनावसो मिथियो जे 50,000 बे डिप्ल'मायाव एबा बिजनेसाव जेबो गैया। नों जइन जानायनि उनाव जेब्ला एवारनेस प्रग्राम लायोना बिसोर कमिटियाव लिंक होनानै बुजायनो थाखाय, ट्रेनिंनि थाखाय, बेयाव मा बुंगोन, अनलि प्रडाक्ट फाननो थाखायसो खिन्थायोनो। स' फासिखाबाय, बिबोथ' मिथिखाबाय नङा होमबा। थ' बेनि फैसाया माबायदि रिकभार खालामगोन बे, ओमफ्राय बेबो माथा मारिगोन आरोना। सोरखौ गावनि परियालखौनो फासायनानै गावनि फैसाखौ रिकभारि खालामनो नागिरो, एबा लोगोखौनो फासायो, गामिनि सोरखौबा पार्टनारखौ फासायगोन आरो स' बे बिजनेसाव। स' गोबां समाव नुनो मोनो जों बेयाव थांनानै बे प्रब्लेमखौ खिन्थाबाय जे इदि जइन जादोंमोन, इदि जादोंमोन, थांनानै जोंखौ इदि प्रडाक्टसो फाननो खिन्थाबाय, जोंनि 50,000 जइनिं जादोंमोन, बेयाव जेबो माने कर्स गैया, हमना ला बिदि आरो 50,000 खमबो जानो हागौ जइनिंआ, जायखिजाया आं फर एग्जाम्पल होदों आरोना। स' बिदि जायो माने। होमबा बे बुंबाय, होमबा नोंसोरथ' बे बिजनेसा फ्रड, होमबा डाइरेक्ट नाम लायैखा रावनिबो आरोना। दा बिदि फ्रड नंगौ, बे नायबाय बिदि खालामोबा जेबो डिप्ल'मा गैयाबा आरो प्रडाक्टसो फाननो होयोबा बेथ' फ्रडखा, बिदि माने फासिनानै दा फासिखाबाय, मा खालामनो। जायफोरा हायो रिकभारि खालामना होयो, सोरबा फासायनानै जाय हाया बेनो थाबाय आरो फैसा फासिना थाबाय। दा जाय एग्रिमेन्टआव लिरना होगोन, गाहायाव लिरनाय थागोन इंलिसाव जे नट रिफान्डेबल मानि, माने रिफान्डेबल नङा आरो बे फैसाया रिफान्ड जाया, माने बिदि लिरनाय थागोन। स' बेयावथ' फासिखाबाय, होमबा रिटार्नथ' मोनखाला, बिदि जालायो। स' बिदि बुंनाया गोबां कन्ट्रोभार्सि जाबाय। बेयाव माने सन्दीप महेश्वरीया बुंखाबाय जे जायफोरा बे बिजनेसखौ मावदों बिसोराव प्लिज स्टप होननानै माबा मोनसे लिरबाय आरो बे पस्टआव। स' बेखौनो थांनानै डाइरेक्ट Dr.vivek बिंद्राया सानबाय आंखौनो बुंदों होननानै सानना लाबाय बियो। ओमफ्राय सानैनि गेजेरावनो कन्ट्रोभार्सिया सोलिबाय। नाथाय Dr.vivek बिंद्रायाबो गोबां मोजां स्पिकार, बिजनेस स्पिकार, नाथाय फिसा बिजनेस, बे बिजनेसनि थाखायनो गाव फासिबाय जानो हागौ। स'
बाखियाथ' मोजाङानो मटिभेसनेल बेबो एसियायाव नम्बर 1 एसियायावबो बिजनेस गोबां गिदिर बिजनेस दंखायो बेना स' सन्दिप महेश्वरियाबो गोबां बिजनेस दं बेनाबो गोबां मोजां मानसि सानैबो मोजां बिदि गोबां गिदिर कन्ट्रोभार्सि जादों आरोना बे गोबां ट्रेन्डिं जागासिनो दं कन्ट्रोभार्सिया नाथाय आं बुंनो थाङो बे जायखौ MLM बिजनेसनि सायाव स' MLM बिजनेसा जोंनि गामिफोरावबो हाबदों आं सानना लायो जाय सोरबा सासेखौ जइन जानानै सोरबा साथाम जइन जानांगौ एबा प्रडाक्ट फाननांगौ आमुक फाननांगौ बासो पार्सेन्टेज मोनगोन माबा मोनगोन बेनो जाबाय MLM बिजनेसाव माने जायो आरो बे बिजनेसफ्रानो MLM बिजनेसखा स' गोबां समाव जों गामिफ्रावबो नुनो मोनो गोबां जोंनि गामियावबो फैयोमोन एकदम सुट बुट खालामनानै टाइ साइ गाननानै एकदम फिटफाट माने जेन्टेलमेन जानानै फैयो आरोना स' बेफोरनो जाबाय MLM बिजनेस स' बेनि थाखाय आं जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरखौ सांग्रां जानो थाखाय बे आं टपिकखौ बानायनाय जादों लोगोफोर स' बे बिजनेसफ्राव मालाबाबो हाबनाङा जोंनि मानसियाव मालाबाबो बेयाव साक्सेस जाया आरो बे बिजनेसा नों मालाबाबो साक्सेसफुल खालामनो हाया मानो होनबा नों सासेया हाबना लाबायबा नों आरो साथामसो नांगौ बे माने टटेलि फ्रड होननानै बुंनो हायो आरो बिदि बिजनेसफोरखौ गतिके बाखि बिमा बिफानि जुदि मोजां बिजनेस दं फिसा फिसा बिजनेस दंबाबो बेयावनो खामानि मावनांगौबा आबाद मावनांगौबा हाजिरा माव थेवबो बे बिजनेसफोराव टाइम पास खालामनाङा नों मालाबाबो साक्सेसफुल जाया बेनि थाखायसो जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरखौ जाहाथे फासिया बेनि थाखाय बानायबाय बे कन्ट्रोभार्सिया बेनो उनाव डाइरेक्ट डक्टर बिबेक बिन्द्राया सानबाय आंखौनो बुंदों होननानै बिसोरनि सानैनि गेजेराव कन्ट्रोभार्सि सोलिबाय आरो दाबो सोलिबाय थादों बियो फेस टु फेस जायाखै फेस टु फेस रायलायनो नागिरबाय थादों जायाखै आरोना जासिगोन स' सानैबो गोबां मोजां स्पिकार मटिभेसन स्पिकार नाथाय दा बिदि अबस्था जादों आरोना स' गिदिर गिदिर स्पिकार मटिभेसनेल स्पिकारफोरानो बिदि जादोंबा जोंथ' फिसा फिसा जेबो नलेज गैया ना इन्टेलेक्सुयेल ना जों एकदम गिदिर गिदिर फरायनायाथ' नङा जोंनोबो जाखां नङा होमबा स' बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बे बिजनेसफोराव बासिनो थाखाय बे टपिकखौ बानायनाय जादों आरो लोगोसे आरो मोनसे आं मेसेज होनो नागिरदों जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरा दा नार्स कर्सआव गोबां जइन जादों नङा होमबा स' आं बेखौनो खालामनो नागिरो मोजां सानै होयै इनस्टिट्युटफोराव जइन ला जाहाथे मोजां सार्च खालाम जाहाथे बै इनस्टिट्युटआव नों जुदि नार्स जइन जायोबा बेनिफ्राय जा सार्टिफिकेट मोनगोन ISO प्रमाणिक सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ साख्रिनि थाखाय खामानि जागोन ना जाया बेनि थाखायसो आं जाहाथे मोजां सालिजारि एबा मोजां नायनानैसो जइन जानांगौ नार्सिं जायफोर नार्सिं लादों माबा कर्स लादों जायखिजाया आइटिआनो जा ड्राइभिंआनो जा इलेक्ट्रिकेलानो जा बेफोरानो मोजां इनस्टिट्युटखौ जाहाथे नायना ला ISO प्रमाणिक जायोना जाया बेनि सार्टिफिकेटआ भेलु दंना गैया बे कर्स लाबाथाय उनाव साख्रिनि सुबिदा मोनगोन ना मोना बेखौ साननांगौ स' बेखौ खावलायबाय स' जायफोरा आंनि ब्लगखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग